1996 मायथाइयाव जि माहारियारि दाङाबाजि जानाय ओनसोलनि बे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव नारायणगुरि, शिलपुर 1 नाम्बार, 2 नाम्बार, 3 नाम्बार आरो ओरैहाय हेसपेस ओरैहाय बे मा सुखान बावनाय बेबायदि ओनसोलफोरखौ आं बेवहाय नायगिदिंनो फैदों। बेवहाय मा जेंना जानानै दोङो बैखौ आङो जोंनि जि बर्तमान प्रमद बर' बिथांनि सरकार, बे सरकारनि मोनसे सिद्धान्त हिसाबै आं बेवहाय बिटिआरनि सासे बुंथिगिरि हिसाबै बे ओनसोलखौ नायदिंफैदों आरो बेवहाय नुदों दे 1996 मायथाइनि जि माहारियारि दाङाबाजि, बे माहारियारि दाङाबाजियाव गोबां माने बर' हारि आरो जि आदिबासि बे मोननैनि गेजेराव जि जानाय दाङाबाजि बेवहाय दासिमबो गोबां खहा जानानै दोङो। दा बे ओनसोलाव नुदों गोबां जायगायाव दासिमबो गावबा गावनि जि जायगा बे जायगासिम थांफिननो हायाखै, आरो जायगा एफा एनै थांनो हादोंब्लाबो बिनि जि माने न' बां, बे न' बाङा दाबो गैया। गोबां जेंना जानानै दोङो, लोंग्रा दैनिफ्राय लानानै, कारेन्टनिफ्राय लानानै, देहा फाहामसालिनिफ्राय लानानै, जुनाद फाहामसालिनिफ्राय लानानै, आरो बेवहाय गाहाय जेंनायानो जानानै दोङो मा नैबे जि रैखाथि होनाय जि मोनसे मा होनना बुंदों डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्ट बेयाव सिकिउरिटि डिपार्टमेन्टनि बेवहाय गोनांथि जानानै दोङो। रायजो राजा बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बे हिसाबै जिखिनि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ आङो गावनो बुजिनानै लाबाय आरो बे बुजिनायनि उनाव बेनि सायाव माबायदिहै माने खामानि मावगोन बा बेखौ जोङो बोरैहाय बेनि जेंनाफोरखौ फोजोबस्राङो, बे फोजोबस्रांनायनि जि मोनसे राहा, बे राहाखौ आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारा बेखौ निस्सय सुफुंनायनि जि मोनसे राहा बेखौ लागोन। न'बो होदोंमोन, न' होदों, बिदिनो सोरबा माबा माबि गोमानाय, सम्पति माबा जानाय, आरो बेखौथ' बुंखाबाय माने जोङो आउटपस्टखौथ' गोबां बार थाबायबाय, गोबां माने सेस्था खालामदोंमोन आरो जोङो हेल्थ सेन्टार माने साब हेल्थ सेन्टारबो जोङो लुबैदोंमोन। दा बेबो दिनैसिम जाफुङाखै। दा बेफोरनि जाथायखौ लानानै जाहाथे जों बयबो माने दिनैहाय धोनियाबो गरिब जाजोब्बाय, गासिबो समान जाजोब्बाय, बावहाय खुनु धोनि गरिबनि खोथा फैयाखै आरोखि, माने समान जाजोबनांबाय आरोखि जोङो। दा जोंहा बयबो गैयै जोबस्रांनाय लामायाव जोङो दं आरोखि। दा ओंखायनो जोंनो जाहाथे जोंनि मोननांगौ, जोंहा जुदि मोननांगौ दङब्ला बे मोनथायखौ जाहाथे जोंनो बयनोबो न' गंफा आरो थानो थाखायनि राहा होयो, बेखौनो जोङो आर'ज गाबो आरोखि। जायगायाव एफेक्टेड एरिया हिसाबै नायनो दिनै फैदों। दा बे हिसाबै जोङो जोंनि 1996 लानानै 1998 आरो 2012, 2014 नैबे समावहाय जानानै थांनाय जाथाय घटनाफोरखौ नायबिजिर खालामनो थाखाय मानगोनां सारा जोंनि जायगायाव फैदों। जोङो गामि हिसाबै जोङो होनाय जादों। जोंहा 6-7टा गामि दङ। दा बे हिसाबै गामि हिसाबैहाय बयबो आर'जलाइ बिलाइखौ होदों, गथायदों। दा बेनि गेजेरजों जोंनि शिलपुर नं 1 बड' भिलेज हिसाबै, जोंनि गामि हिसाबै आङो बुंगोन, जोंनि नांगौखिनिखौ जों गभर्नमेन्टआव गोदान सरकार हिसाबै जोंनि बिनाया बेनो जे आउटपस्ट जोंनि थाखाय गोनांथि जानानै दङ। मानो होनोबा जोंनि मानसिफ्रा आलाय सिलाय दिनैसिम सेरखाय फेरखाय जानानै दं। सोरबा सराइबिल, सोरबा खासियाबारि, सोरबा गसाइगाव, बिदिनो दाब जायगाफ्राव जोङो लेथेर फिथेर जानानै दं। आरो जोंनि शिलपुर एरियानिल' नङा, जोङो निलायजरा एरिया दं, गामि दं, सुखान बावनाय दं, हेसपेस दं, आरो दंबावो गामि हिसाबै। दा बे हिसाबैहाय जोङो प्रसासनखौ नांगौ हिसाबै जोङो आर'जलाइ गथायदों। गभर्नमेन्टआव जों अनसुंथाइखौ जों मोननो लुबैदों। आरो नोंथां हिसाबै बुङोबा जोंहा बेराफारसेनिफ्राय जों गासिबो बिथिङाव जोङो खमजुरि जानानै दं। जौगाथाय हिसाबै जोंना नायोबा जोङो साब सेन्टार आरो भेटेनारि हिसाबै जोंनो हस्पिटाल हिसाबै साब सेन्टार बेखौबो नांगौ। दा बेफोरबायदि आरो न' बाङाथ' जोंहा जोबस्रांनायनि लामायावनोखा।
दा बे न' बांखौ जों मोनफिननो हानाय बायदि जों गभर्नमेन्टनाव जों बेखौबो लुबैयो। बेखौ बुंनो थाङोब्ला आगोलनि जे सरकार जानानै थांबाय दा बे समाव 10,000 करि अनसुंथाइखौ जों मोनदों। मोननायखौ जों उन्दैमोन आरो माने 1996 होनोबाथ' बिराद गोबावसै ना। दा बे समाव 10,000 करि अनसुंथाइखौ मोनदों होननानै जों खोनादों। दा बेखौ बुंगोन आं। उनावहाय अनसुंथाइ जेबो गैया। आउटपस्टनि थाखाय होसोबायदोंमोन जों मोननो हायाखै। दा जों नेक्स्ट दा गोदान सरकारनाव जों मोननो लुबैदों। बे जाहोना जाहैबाय 1996आव जेब्ला दावराव जादों बे समाव बेनिफ्राय जों सेरखाय फेरखाय जाबायानो आरो जों फैफिननानै जोङो आरोबाव बेबायदिनो दाङाबाजि जाबावबाय। दा बेनिफ्राय जोङो खारफिनबाय आरो बिनि उनावबो जोङो फैनो गोसो जानानै जों फैनानै थाफैफिनबाय, न' बां लुफिनबाय। दा बेबो गुबुन जायगायाव बेबायदिनो एफेक्टेड जानायलाय जोंना खमजुरि जानायलाय जोंनाव जेबो प्रसासन गैयैखाय जोंबो खारनो गोनां जानायाव जोंनि न' बां, बिफां लाइफां, मोसौ मोसा, आबाद गासिबो जेसेबां दं खहा जानायखौ जों मोननो हादों। जायोबा रायजो राजाफ्राथ' फ्रायनो बेखौनो बोलो होदों। दिनैनि प्रग्रामाबो बेनो। गोदान सरकारनाव जों मोननो लुबैदों आउटपस्टखौ आरो रायजो राजाफ्रा फैफिननायखौ हास्थायदों आरो अनसुंथाइ गोबांफोर लुबैनानै थानाय दं।